दैखौ। औ, माबा थारा होथेदों आरो थिंबो होथेदों, बेखायनो माबा रुवाजों देलायलायनोसो नागिरबावदों दैनि थाखायनो देग्लाय। मा जाबावगोन होमबा? सानदों देग्लाय दैयाबो कर'ना नांबाय नामा नानै। जोबोद गामबो ओंखारो जोङो, माथो जानानै थागोन? सरखारा मालाय बेसेबां होनो। हाय लोगोफोर, खुलुमबाय गिबियावनो। लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नै आङो दायो जोंहानि न'आवहाय दंफायथ'यो, माने एसे फिसा खामानि दङ आरोना, बिनि थाखाय आङो न'आवहाय फायब्रबदों। ओमफ्राय दिनै आङो दुब्लियाव थांनो नागिरदों आरो सोरहा सोरहा माइ गायखो, सोरहा सोरहा खोथिया फुखो, एसे भिडिअ लाहैनोसै। ओमफ्राय आंखौ नै बेबायदि दख'ना गाननानै भिडिअ लाबोनो थिनदोंमोन ना, सोरमोनथाय, राजा बसुमतारी नामा, भिडिअ लाबोनो थिनदोंमोन। ओमफ्राय बेखौ गानबाय आङो दख'नाखौ। ओमफ्राय दायो भिडिअ लाहैनोसै दुब्लियावहाय। फैदो बिदिब्ला, नायलांबाय थादो लोगोफोर। नै लोगोफोर, जोङो दुब्लियावहाय फालु खानो थांगासिनो जोंहानि बारियाव। ओमफ्राय जोंनिथिंनि दुब्लिखौ एसे नायलाय, दैयानो गैया, माने देग्लाय दैज्लां गैयादां जोंनिथिं, रावबो गायनो हायाखै। बै हला हलाथारनियाल' माहाय माहाय दै थानायाव खस्थ' मस्थ' गायदों आरो जोंहाबो गायनो हायाखै न' आयै? गाबोन गायगोन। गाबोन गायगोन जोंहा। ओमफ्राय साहा होनो थांगासिनो जोंहा आइजों आंजों जोंहा आफानो। आफाया मा मावदोंथाय? आं लोगोखौ खोथिया रोगादों। ए, खोथिया रोगादो, गाबोन माइ गायगोननि आदाजों। नै लोगोफोर, बियो जोंहानि दुब्लि। ओमफ्रायो गाबोन माइ गायगोन। हनै आदाया खोथिया रानगासिनो, ओइ नै आफायाबो खोथिया रानगासिनो। ओमफ्राय हनै मालाय दै गोनां गोनाङा माइ गायगासिनो। गाहाय गाहाय लानांगौलै। नोंसा माइ गायदों न'? औ। नुदों आंखौ नुवाखैदां माबा अबे। सोर एडिट खालामो? आं। नोंनो हायो ए, टेनसन गैया होमबालाय। हा। हा? मावबाय। लाफिननांगौ अबे मावखायो। दे दे होमबालाय दे। दे, राव गुस्राबायना नोंसा माथो। मैगंखौ खाखांबाय आङो लोगोफोर, दुलालंखौ गैथारा, दुलालंआनो दाइननैसोल'। ओमफ्राय दायो जोङो साहा लोंनोसै। नै आइया साहा बखंगासिनो। नै जोंहानि फाथोआ देरसोबाय मालाय, गरमथार जोम जोम। अ नै जोंहा आफाया फुथुला आदै, जोंहा आफानि असे फंबाय। आदै, इदि खुलुमबाय होननालाय देलाय। आदैया जुमाय लोंनो लिंनो फैदो आंखौ, आंखौ जुमाय लोंनो माइ लिंनो गायनायनि फैदो। नो। इसोरा माइ गायदोना ओमफ्रायो। उनाव गदाय संदो आरो। ए। सोर आदैया? ओमफ्राय सोरखौ लिंनो फैदो? ओइ आदा, फै इयाव नुजानोबा। नोंसोर माबा लोंला? इयाव नुजानोबा फै। नै बियो जोंहा आदा माबानि, जोंहा आयंनि फिसाला। आयं माने जोंहा आफानि असे बिदानि फिसाला। बिस्रा खोथिया फुदों आरो बिनिखायनो दुब्लियाव दोनफायो। ओमफ्राय बैथि थांनो नागिरदों बियो न' आदा? साहा लोंहोनो। साहा लोंनो थांनो नागिरदों। लोंहैदो होमबालाय। जाबाय जाबाय, खुलुमबाय। औ, खुलुमबाय। नों लोंनो। संख्रि स्रा। लालायाव खुंदैलै। संख्रि संख्रि स्रा जालायबायलै। संख्रि लालायाव जानाय नंला होनदों। फानलुआलाय मा राखेब रुखेब। आङो बानलुखौ थाइनैसो खाखांबाय लोगोफोर। ओमफ्रायो बैयावहाय जोंहा रुखुलुमोन माइ गायदों आरोना। बिसोरो ओइ जोंखौबो एसे भिडिअ लाफैलाय माइ गायनायखौ होननानै बुंहरदों। ओमफ्राय आं बिसोरखौ माहाय भिडिअ बानायहैनो दे लोगोफोर, नायलांबाय था। आइ नों खाथ'बाय थादो, बारा गेरथ'खाखाया दा। मासि मोजां दुब्लियाव बेरायनो, अखाबो गैया सान्दुंबो गैया। दिनै बेबायदि दख'ना गाननानै गावखौनो एकदम बेलेग मोनथारदों। बे जोंहानि औवा बारि बारि बेरायफैदों आङो हारसिंनो। बिराद मोजां बार बारखादों थान्दानो। आइ, मेवा दङ माथो। नै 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 आंनि फेभरेट ओंख्रिया नै मेवा दं। मेवा दानना लांबा मोनजागौमोन। आयो, बेयाव मासि मोजां जायगाया, बार खोलो खोलो बारथारदों। नै आंनि फंबायमोन खोथिया फुगासिनो। जाखांबाय नामा हो? बे डाइलग होनबा माबा हेरेमबा नोंथ' बिराद डाइलग हाखायोना, माखौबा होलाय दे दे मोनसे माखौबा गोसोखांलाय बैसागोनिखौ। डाइलगखौनो बावगारजोब्बाय ना आं दा। बावगारबाय बावगारबाय। आइ गाखोनोसैमोन नै। हाय र' गरसे गरसे जाथ'आ। इसोरखौबो माहाय लानि। नै खोथियाखौनो दाब्ला जानासो फुनांदो। दै मेरला दं माथो, माबा दंग'नि सोदोना मादो। आनै लाहानि फिसाला खोथिया फुदों, माला गायगोन खिथालाय? खोथिया गाबोन गायगोन जोंहा। गाबोन। ओमफ्राय नै बे सासेया गेजेरनिया बिनि बिदा, बे सानैजों बिदा फंबाय। नै तरुन हाबा जानायसै दे लोगोफोर। बियो हिनजावा ओइलाय माइ गायगासिनो, ओमफ्राय बैयो बिखुनजो। ओमफ्राय नै बे सासेया जोंनि लोगोनि फंबाय मामोनलाय? बिग्राय। बिग्राय। खैथा हाखो? आखाब्रै? 20थानि। आखासेयाव थाइबा न'। दे फुबाय थादो दे। औ दे। ओइ सिखोमाहाय लायलायनोसै आरो। सोरो ए इसोर सानैयाबो जाखोमोन। ओइ नै आइथिबो अखासो हासिगोनदां, बोरैबा जाबाय। थिनखो लाजिनो सोरबा सोरबि, बेखायनो लायासै आङो। मानो लाजिनो न' मेम'रिस थागोन। नै बिसोर साथामा बिराद माइ गायनो हाखायो, देन्जार। लांबा लांफैजागोन माइ गायनो। माखौबा डाइलग होनबा सोरहा सोरहा बेसे बेसे खामायखो खिथानोबा। आंना 600 जाबाय। 600। आंना दिनै 500। फोरमायनाया। आंनिया 500ल'सो जादोंहाय। 500 दे, दख'ना गांसे गांसेनि जाखाबाय आरो मेरला गायनो मोनगोन। हनै हायानो मेरला दङ। नै दुर गाइखेर साह। हाय होनना बुं रा रितिक, देनां सेंग्रा देरबा नायनांगौ न'। मा मावदों नोंलाय? आं लोङा, ओहो लोङा। होरो रितिक, ओइ खोथिया फुदो फुवाखै? मारैथो हाब्रु नांजोबखो? स्राय स्राय बोहैलांनाय दैसानि दैया आंखौ सुग्लायहोदों। सोमखोर मिथिंगानि समायना महरा आंखौ जाजोब्बाय माथो। अ नै लोगोफोर, अखा राजा फैसिगोन जोंथिं, एबारसो बानपानि जासिगोन। मेंलायलायबाय। ओमफ्राय नै दायो जोङो न'आव थांफिनगासिनो। अखा हाथारसिगोन नालाय हनै ओरैबायदि गोसोम जाबोखाबाय। न'आवसो मोनहैस्लाबगोन ना मोनहैस्लाबलाथाय, बेनिखायनो दों दों थांदों आरोना जोङो। बानलुसो खानो फैदोंमोन, ओमफ्राय बानलु खाथ'नो मानसिफोरखौ माइ गायनाय नुनायखाय एसे मेम'रि जानानै थाथो होननानै भिडिअ लाबाय आरो। मेंलायलायबाय, गयबो जाबोबाय आङो। हा मा मा होनो? नै जोंहा दा मिस्टार दाउ गोदाहैदो आदा। हा? दाउ गोदाहैदो, दाउ जाहैनोसै। राय बानलुखौ बेसे गिदिर मोनखो देखायनो आं। नै मोनबाय माथो मेरला न'। ओइ माथो गोरलै गोरलैबो जासिदां, बाराबो खोलो खोलो नांसोबाय। बोरायबाय। ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै दाना। जायफोरा आंनि बे भिडिअखौ नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै। जुदि आंनि बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो। ओमफ्राय नै दिनै आं बे दख'नाखौ फार्स्ट गानदों ना, बेबायदि दख'नाखौ। ओमफ्रायो माबायदि नुदों आरो बे दख'नाजों माने बेबायदि दख'ना गाननायजों आंखौ माबायदि नुदों एसे खोन्थाहरदो। ओरैनोथ' आं बेबायदि दख'नाखौ गानखाथारा। आंखौ बेबायदि दख'ना गाननानै भिडिअ बानायलाय आब' होननानै बुंहरनायखाय गानबाय आरो। गासैनिखौबो नङाब्लाबो बुहुत मानसिनि कमेन्टनि रिप्लाइ भिडिअ बानायोना आङो। ओमफ्राय बेखौबो है आं बे भिडिअखौबो रिप्लाइ भिडिअ बिनिबो भिडिअ बानायनो हागोन होननानै आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो। मोजां नै दैया बैथिंजाय दङ नै, ओमफ्राय बेखिनियाव गैस्राया दैयानो। मोजां नुदोंना लोगोफोर जोंनिथिं जायगाखौ नै? देग्लाय माइ गायनायानो बोथोरफोरानो दुखु नांथावना जादों। अखा हराव हादों हाजो गुदियाव, जोंनिथिं सफैनो एसे गोब्राब जादों। गोजानबो ना जोंथिना। ओजों आइथा गुरियावनो हमथाजोबथारदों। दैखौ। औ, माबा थारा होथेदों आरो थिंबो होथेदों, बेखायनो माबा रुवाजों देलायलायनोसो नागिरबावदों दैनि थाखायनो देग्लाय। मा जाबावगोन होनबा? सानदों देग्लाय दैयाबो कर'ना नांबाय नामा नानै। जोबोद गामबो ओंखारो जोङो, माखौ जानानै थागोन? सरखारा मालाय बेसेबां होनो? दासो जादोलाय डाइलगा। औ, सरखारा मालाय बेसेबां होनो जोंनो? नै दालियाबो 100 थाखा दाखौलाय हरदों सरखारा। थावालाय थावा न? थावाबो 200 लिटार। थावखौबो हरबानो जायो न? 200 लिटाराव आरो गोबां बेसादफोरानो दाम बुरजा, माइरंआल' एसे खममोन। आरो देग्लायबा मा जागोन मा बेरगोन? आरो कर'ना बिजि सुजायाबाबो दा हाथाय बाजाराव थांनो मोना होनदों। जों जाम्बि जाम्बाफ्रा बिदि खोनादों आरो हाथाय बाजार जानो मोना कर'ना बिजि सुजायाबा होननानै। नै बे बुरैयाथ' जोबोद थांनो गिदों।